आरो आं हारसिंनो माइ गायोमोन नायो डेन्जार माइ गायखायोमोन आं रोङा र' आं माथो नुवाखैनो माइ गायनो बिराद रोङोमोन आङो ओमफ्राय आरो सिगां माइबो हायोमोन आं नुबाय हारसिंनो गायजोबोमोन आं सिगां दायो जानाय सोलिगासिनो मार नांदों माबा बुथारबादों जानो मोननानै सा मोनबासो मोजां मोनो थांबाय थाजोंसो नायो आरो दा फैगोन ना फैया फैनांगौ हा फैयाबा जाया guys दा आङो माइ हानो फैदों माइदांजों आरो आइजों दहायनो हाफैखाबाय नै बैयाव एसे आगोलाव दं ओमफ्राय माइफोरखौ नायना लाबानो जाबाय जोंना बे सानसे थाबाथाय हाजासिगोन फुरा दा एसे गोथां गोथां दं माने मोनजोबथाराखैनो जोंहाना खिन्थु मोनबाय दा दिननिफ्रायसो हादों दाखालिनिफ्रायथ' ओरैनो न' सेरनिखौ मोनबाय थानायखौ हादोंमोन ओमफ्राय खोथाया जाहैबाय देग्लाय बोसोरा 365 थायो नालाय बोसोरसेयाव 320 दिन जोब्बाय देग्लाय बोसोरा ओमफ्राय दा 320 दिनाव जेबो साक्सेस खामानिखौनो मावनो हादिया आरो बेसेबां दिन दंबावो बे बोसोरा मिन्थिबाय 45 बा 46 दिनल'थारसै बे समखौ जोङो देग्लाय मा खालामनो हाबावगोन जेबो गैला देग्लाय आं ओरैबायदि बेड लाक बे बोसोरा 2024आ आंजों बारा मिलायासै आरो माने खामानिफोराव ओमफ्राय दा फैनाय बोसोर आरो बे 46 दिना बायनानै नेक्स्ट 2025 सिम आङो लागा मोजां जायोना जाया 2025आव दा 2024आथ' ओरैनो थांबायानो आरो 46 डेआव आं मा खालामबावगोन जेबो गैला थेवब्लाबो माने जायदों मा न'आव थांसिगोनसो नामा नोंलाय हा नै मा खालामगासिनो मा खालामगासिनो माइ हानायाव साइना बानायनो जि लाबोदों दा मा सान्दुंथार नालाय नै जा सान्दुं जाना दं बेनिखायनो बेजों खोबसिगोन आरो दान्दा माबानानै जि बैलाय बेजों हागासिनो बेखौ मा गेजेर गेजेर हागासिनो हा माइया मोनजोबाखैना नै बे गोथांलाय ना बैजाय गोमोनलाय So guys, नोंथांमोनाबो जुदि आंनि बायदि अनलाइन शपिं खालामनो मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय मानोना आङो Amazon फ्लिपकार्टनिफ्राय गोबां फैसा सेभ खालामनानै लाखियो सिक्रेट डिल आरो अफारखौ ग्रेब खालामनो आरो बे जोबोद लिमिटेड समनि थाखायल'सो थायो आरो नोंथांमोनाबो जुदि बे डिल्सखौ नोङो ग्रेब खालामनो गोसो जायोब्लाथाय नोंथांमोननो मोनसे जेनुइन टेलिग्राम चेनेलनि सायाव आङो बुंनानै होनि जायनि नामा जाहैबाय मेगा लुट डिल्स बेयाव नोंथांमोना सानफ्रामबो Amazonआव सोलिबाय थानाय सिक्रेट डिल आरो अफारखौ नोंथांमोना बेनिफ्राय मिन्थिनो मोनगोन जस्ट नोंथांमोना प्राइसखौ नायना लाबानो जाबाय जोबोर खमावनो आरो बेयाव रयेल एनफिल्डनि हेलमेटआ जेरै 99 रुपिसावनो आरो गोबां प्रडाक्ट दं जेराव नोंथांमोना 90% डिसकाउन्ट मोननो हागोन आरो बेयो लिमिटेड मोनसे समनि थाखायल'सो मेगा लुट चेनेलनि लिंकखौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसन आरो कमेन्ट पिनाव होनानै होगोन नोंथांमोना थांना नायबानो जाबाय थ' मानो गोबाव खालामगासिनो नोंथांमोना थ' नोंथाङाबो मेगा लुट डिल चेनेलाव जइन जाहैदो बेनिफ्राय नोंथांनि गावनि गोबां फैसाखौ नोङो सेभ खालामना लादो अनलाइननिफ्राय आरो बेनि चेनेलाव गोबां गिभअवे फैबाय थायो नोंथांमोना जेराव नों गोबां प्राइस देरहानो हागोन आरो बेयाव थांदो नोंथांमोना पार्टिसिपेट खालामहैदो दा आङो माबा माइ हानो फैदों बेनिफ्राय नै आङो मा लाना फैदों खासि आखायाव गाननाय मुजा लाबोदों ओमफ्राय लोगोसे नै दा बे जाय हागासिनो आइमोना दखाननिफ्राय लायनो मेथाइया हा पेकिं खालामना दोनखादोंना दहायनो लाबोनो होननानै थांनाय बोसोरावथ' हादिया देग्लाय हादोंसै देग्लायनिफ्राय मोजांनो हागोन आं ओरैबायदि हागोन नोंथांमोननो आं देखायबाय थागोन र' आया नों जेसां दोन दैखौनो लाबोदो माथो आंलाय दे हा थाब जेरै मारै हादो उनाव थानानै नुगोन नामा नों आंनि हानायखौ हानोनो रोङा माथो नोंलाय नायब्रा नों र' दा फार्स्ट ना ओंखायनो जायाखै थै हानो रोंथारा जागोनलै लासैनो जागोन नाय मा जमा दिनु टिभि माबायदि दोननांगौ गहारनो दिनलां दब्रा दासो फार्स्ट हादों दा दसे हाबानो रोंगोन र'
आरोंगा ओरैनोबाबो एक्सपिरियेन्स दंखायो हानोनो रोंगालाय सिगां मोनथिबाय जों माबा आरो आं हारसिंनो माइ गायोमोन नायो डेन्जार माइ गायखायोमोन आं रोङा र' आं माथो नुवाखैनो माइ गायनो बिराद रोङोमोन आङो ओमफ्राय आरो सिगां माइबो हायोमोन आं नुबाय हारसिंनो गायजोबोमोन आं सिगां आरो गोदान गारि बायनो बायोथ' दाबो गुरनायानो जायो बायनो हाबाबो गोदान गारि बायनो बायो आं माने खेबसेनो थांखाजोबनाय बायदि मोनो खेबसेनो ज्राव एसेबां खस्थ'जों कामायो मानसिया नों गारि गंसे बायबाथाय आरो फाइनान्सआवबो आं लाया फाइनान्सआव मानो लाया होनबाथाय नोङो देहाया नोंना माला मोजां माला गाज्रि नों जेबो हमनो हायाना दा लानानै फासिना थागोन मासाव 5,000 4,000 होबाय थानांगौ फाइनान्सफोरा आरो डाइरेक्टबो लाखाया आङो मानोना एसेबां बुरजा फैसाखारो जोंनि थाखाय माने बेफोरबायदि साननो गोनां खोथा आरो स' गाइस दा जोङो बेखौ खादोंसै दख'नाखौ बेयाव सोंथेनि नै साया जिरायनि दसे ओमफ्राय दा जोङो साहाथ' लाबोदिया नालाय रावबो आरो सोर थांगोन एसेबां गोजानाव ओमफ्राय दा बिस्कुट लाबोदोंमोन ना दायो जानाय सोलिगासिनो मार नांदों माबा बुथारबादों जानो मोननानै साहा मोनबासो मोजां मोनो जानायाव सोर बांसिन जादों होनबाथाय आंसो जादों बारा माथो मा लाजोबना दोनदो पुरा आंनाथ' गैयानो आं गयसो जादों गय लाबोदोंमोन नाया गय जानो गोसो जानानै जानानै आं गयखौनो बिराद सान्थि मोनलायलायदों बोरैबा माबा सिङाव थानो मोननानै साया सिङाव थानो मोननानै ना दसे बेयाव थानायावनो नङाबा न'आव थाबाय सायायाव थाबाय थाबाबो एसेबांखिनि सान्थि मोना दा जेरै बेयाव फैनानै माने जिरायनानै सायायाव जिरायनो सान्थि मोनदों दा न'आव माने उन्दुना थाबाबो सान्थि ओरै बेफोरबायदि लेभेलनि सान्थि मोननाय नङा आरो स' गाइस दा जों थांबाय थादोंसै 12ता बारबाय जों माइ हानाया आं गाननि खोमा खासिखौ लानो दा जोङो 12ता बारबाय थांबाय थादोंसै नायो आरो दा फैगोन ना फैया फैनांगौ फैयाबा जाया रावबो गैला दुब्लियाव मोजांनो फट' लानो दे पस्ट होलाय दे एक्टिं देखाय माबा फट' साफायनायनि फट' साफायनि दे मोनसे माबायदि थायो नों फट' साफायबा ओरैनो थागोन नामा सबास न'आव सफैबाय बेनिफ्राय दा आङो दुगैनो दस्रा जायगायाव थांनि माने एसे गोजान जायगायाव थांगोन दुगैनो थाखाय दा न'आव दुगैथ'ला आङो दाइरेक्ट लोगोफोर फैगोननो ओमफ्राय दा बिसोरजों थांनोसै फिसा फिसा जानो खालि बिराद हेभि लकेसनाव सफैदों जों दा नोंथांमोना देखायनानै नुबाय एसेबां हेभि हाजो सायाव ओमफ्राय दा जों दुगैनो फैदों आं नोंथांमोननो बुंथ'ना बुङा आं बावलायलांबाय दा दुगैनो फैदों ओमफ्राय बाइकजों फैदों जों बे आपासि बेयो मा होनोमोनलाय बेखौ गारिनि नामफोरखौनो बावगारलाङो एक्सपाल ओमफ्राय नै बे जाय लकेसनखौ नायलाय हाजो सायाव बोरै बा बेयाव दा फट' मोनसे लालांनांगोन बे वाटार साप्लाइनिफ्राय फैनाय दै दे ओमफ्राय नै बेयाव लिक दं एसे जा स्पिड गलाङो हाजोनिनो दै फैयो दैयाथ' दा थांबाय थानोसै लकेसनाथ' बारा गोजान नङा खाथियावनो दं दा माने गुसु नालाय न'आव दुगैनो बायो बेनिखायनो बे सान्दुङाव दुगैफिनसै आरो दा लकेसनखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय फैना दं आं नै बेयाव बै जा बिबार मोनसे दं आं देखायनो र' बिबार मोनसे नङा बिबार बिराद गुफुर गुफुर बारजोबना दङ नै अन्थाइ गोजा बेयावनो आरो दा आं नोंथांमोननो बेयाव फैदों मानो थाखाय होनबाथाय आं दुगैनो होननानै बुंखादों दहायनो माने दुगैना थांनोसै मैया दुगैयाखै नालाय थान्दा दिनाव न'आव दुगैबाय थानोबो हाया सानफ्रामबो आरो जोंहा साइना नाङो बेनिखायनो दुगैयाखै दिनै बेयाव मोजां आधा घन्टा 1 घन्टासो दुगैना थांनोसै बै जराव दुगैग्रा मोनसे जायगा दं बे पुरा हाजो एरिया हाजो सायाव
Video boy. Suap जोबखायो पुरा जारलासो Video boy. दा थानायावसो ओरैनो थानाय बायदि नुदों खिन्थु आं बहुद गोजांदों जाय बुंनो थाङोबाथाय दा सान्दुंना बेनिखायनो बिराद दुगैनो हाबाय आरो मिथिखायो हाजोनि दैया बेसेबां गुसु स' गाइस नोंथांमोन आं बयनिफ्रायबो साबसिन जायगा आं नोंथांमोन देखायनो नैबे वाटार साप्लाइना आजादि थांगासिनो बेनिफ्राय दैया ओरैबायदि मोजां जाना दंना जायगाया रियेलाव माने बांसिन मोजां नुयो ओमफ्राय मबाइलावथ' एसेबांखिनि आं बुंनो हाला नै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आं दा बेयाव मोननैसो फट' लाना थांगोन आङो मोदेलाय फट' साफायग्रायानो नै केमेरामेना सोरनि बारि बेखौथ' मिन्थिया खिन्थु जिखिजाया जोंनि बर'निथ' नङा कार्बिनि जागोन बे बारिया ओमफ्राय आं थारमाने देखायनो र' साफा गय बागान गायना होदोंना नै दैया बेनिफ्राय नन स्टप लांबाय थानो हागोन आरो देन्जार जाना दं बे खिन्थु रियेलाव ओरैबायदि हेभि नाङो बुंनांला आरो राव गैया होननांसिगोन बे जे लामाया बाइकखौ बेयाव लाखिना दा हयथ' दाब्राय जागोन बोरैबा